जरा निउस नायथावनाय जत खाफांनि ताकुकटाय बुकुक संनो लामसगो मियानि एसेम्बली इलेक्शन हायका विधानसभा इलेक्शन किटिङै नरक साइमांखाना ताबुक बीजेपी एका खलायै हायकाबा IPFT by alliance जोङै 33 सीट मानै ताबा गभर्नमेंट फर्म खायनानै फासिं थाङै दङ अमाहायनो मांगलि कथमान बिसिङाव कासाय फायकिया हायनो हाय मन्त्री सोलायजाक माने यागुलो बीजेपी नि ताबुक बहायनो डक्टर मानिक साहा हायनो हाय त्रिपुरानि मुख्यमंत्री इंनानि फासिं थाङै दङ अमाहाय कथमा हुइजाकनि बिसिंथै काय दङ अमाहायकानो मियानि एसेम्बली इलेक्शन एनालाइसिस हायकाबा लेजार तामो अंखा तिप्रा मथानि बुखाक्तै जत वानालायजाक अमाहाय खलायनो बाक्सानि थानि मकल मुक्ति खलायजाक बाक्सा माइसाइमेया बाक्सा थुइमेया बाक्सा गोबांमा बुखानि आफसुस खायै दुखु नांलायमानि जरा अमाहायनो तिप्रा सरकनि ताबुक उंलायलायै दंमानि जरा हंगाय बुसुक सीट मांखा ब पार्टी बुसुक मांखा आं नरकनो ताबुक सानानि बागै एनालाइसिस खायै तिप्रा सारकनि आमचाय हायकाबा एडिसे आमचाय हायकाबा तिप्रा सननि रिजार्व सीट 20 तानि थानियो कायबुसुक सीट जितिखा तिप्रा मथा टोटल एडिसी हायकाबा एसटी सीट सिमिया ब्रक जेनारेल बो बासामान बिसिङो बबो सीट पाइका हायकाबा पाया दंखा अब्रक आं नरक थानि सानानि बागैनो जरानि निउस हायनो हाय नरक बाय नुकजाक फायका तामनि हिमालय ताबुक बेलायनि इशू उङै दंखा तिप्रा मथा ताबुक बुसकाङो बमा हायका सामं तांनाय तिप्रा मथा एकानो हायकाबा सायसुंनो हापां खानानि आबताय सम्भब हायकाबा उङै मालिया अमाहायनो मांगलि हायकाबा अमाहायनो कथमा मियानि रेजाल्टनि बिसिंथै कासाय फायका खाजानि ताकुकटाय बुकुकसं नरक जत साइमानो त्रिपुरा हास्टेव ताबुक आंचलिक पार्टीनि बिसिङो कायसा शक्तिशाली हायकाबा फान गोनां फान क्राक ओंखा तिप्रा मथानो कारै केबो हापां खाय मांगला खनै अबुनि सिगां जत सिनाय नकनाय त्रिपुरा हास्टेनि लुकरक वानसक लायमानि ताबुक मुख थांनो वानसकलाय दं माने इमां जाय थांका हायफोना आंचलिक पार्टी आसुक जरा कम संसामानि यागुलो 13टा सीट मानै आंचलिक पार्टी बुताबुक विरोधी पार्टीनि कायसा फैक्टर ओङै बासाय फायका खाजानि ताकुकटाय बुकुकसं मियानि लेजारनि बिसिङो बीजेपी 32 ता मांखा तै IPFT 5 ता सीट कन्टेस्ट खायमानि यागुलो कायसा सीट पायै बीजेपी ताबो 33 सीट बाय कप्लाय ओङै बुसकाङो गभर्नमेंट खानानि फासिं थाङै दङ तिप्रा मथा मांखा 13टा CPIM मांखा 11टा कांग्रेस मांखा 3टा अमाय खलायनो 60टानि विधानसभानि मियानि आमजक मंगो अमाहाय लेजार हायकाबा अमाहाय कथमा अबनो कितिंनो गोबांमा लुकुरक मियानि सिमि सानजानि सिमितै थाय जागावो नगरक सकसा जाखा लामारक बुलायखा गोबांमा पार्टी ऑफिस रक अमाय खलाय दमकि सुमकि अमाय रकबो उंखा वायलेंस अमाय रक बहायनो सों नुगलायखा हंगाय तिप्रा मथानि बुखाक्तै 42टा सीटनि बिसिङो 13टा सीट ब थायो ब कन्स्टिट्युएन्सियाव मांखा बोसो बुट मानै कप्लाय ओंखा अब आं नरकनो किसा परिसाय खोनारवनो एक नं सिमना हायकाबा एक नं आसुक थायो बाटायनाय ब्रिसे केटु पाइखा ब थांनाय बाहायनो IPFT नि BJP बा एलायन्स जोङै MLA या कारै तिप्रा मथा हापायमानि यागुलो सिमनाव कन्टेस्ट खायै हायनो हाय ब्रिसे केटु ताबुक बुबाग्रानो कायसा गिब्रिवै कायसा ताबुक MLA हायनो हाय कटाल इंपिनाय ब टोटाल भोट मांखा 22,757 अमाय खलायै ब 22,757 बाय प्लाय ओंखा हायनो हाय कायसा मानदाय 11 मानदाय एसेम्बली हेकाबा आसुक थायो बाटायनाय सपना देबरमा बमांखा 28,726
28,726 मानै बहायनो कप्लाय इंखा 12 ताकार जला बिश्वजित कलय 12 ताकार जला बिश्वजित कलय बाहायनो 34,717 34,717 बुट बाय कप्लाय इंगै बिश्वजित कलय बाहायनो टिप्रा मथानि बखाक्तै कप्लाय इंखा थांनाय एडिसि इलेक्शन 12 ताकार जला हेखाबा आ जागा आसुक थायो हानि बुबाग्रा आरो ताबुकनि टिप्रा मथानि सुपिरुमु बातायमानि थायोनो बिश्वजित कलय ताक्लाय एमएलए सीट नावै टिकेट नावै बातायमानि बिसिङो गोबां बुट बाय खालाय पास इंखा हायना हाय 17 गोलागातियाव ताक्लाय बातानाय मानव देबरमा बाहायनो बुट मांखा 19,800 बुट मानै कप्लाय इंखा हायना हाय चोरिलाम 19 चोरिलामो सुबुत देबरमा हायखाबा खातुं माने बाहायनो 13,657 बुट बाय खालायै तिप्रा मथा कप्लाय इंखा कायसा 19 चोरिलामो आरने आसुकथाय कायसा चैलेंजिंग तामन हमला कायसा कराक आसुकथाय आरो बीजेपी हापांनि बिसिंथि डेपुटी सीएम जिष्णु देबरमा बाय बबाय बर्मन बाय बातायलायै आजागाव खातुं हायकाबा सुबुत देबरमा कप्लाय इंखा तिप्रा मथान बखाक्तै रामचंद्रघाट 24 रामचंद्रघाट तिप्रा मथानि बखाक्तै बातानाय रंजित देबरमा तिप्रा मथान बखाक्तै बातायनाय रंजित देबरमा बमांखा 23,143 बुट मानै बाहायनो कप्लाय इंखा 26 आश्रामबारी हेकाबा टीटी एडिसिनि डेपुटी सीएम अनमेश देबरमा बाहायनो 23,838 बुट मानै कप्लाय इंखा 18,000 नि साइकबां मार्जिन हेकाबा लीक रिवै हायना हाय 41 अम्पीनगर पाठानलार जमातिया कप्लाय इंखा 21,525 बुट मानै तामुनि हिमाला आजागा बीजेपी नो कायसा क्राक पाताल कैना जमातियानो मेसिनै पाठानलार जमातिया आजागा कप्लाय इंखा ताई कायसा हायना हाय 43 करबुक संजय मानिक तिरप्रा बाहायनो 16,000 नि स्लाय एबाब बुट मानै बाहायनो कप्लाय इंखा 44 रायमा बेलिवा बातायनाय नन्दिता देबरमा हायखाबा रियां बाहायनो बुट 19,000 नि स्लाय गोबां मानै तिप्रा मथान बखाक्तै कप्लाय इंखा हायना हाय 47 आम्बासा बाहायनो चित्तरंजन देबरमा हायखाबा एडिसिनि EM एडुकेशननि बाहायनो 15,000 नि स्लाय गोबां बुट मानै बाहायनो कप्लाय इंखा हायना हाय 48 करमसरा पल दांसु बाहायनो 20,000 नि स्लाय गोबां बुट पाब्लिक रो हामजागै रिवै बाहायनो करमसरानि खरकसा तिप्रा मथानि बखाक्तै कप्लाय इंखा आबुनि यागलो दङो साइड कांचनपुर फिलिप कुमार रियां साइड कांचनपुर फिलिप कुमार रियां बाहायनो 15,000 नि एबाब बुट मानै बाहायनो तिप्रा मथानि बखाक्तै कप्लाय इंखा अबहंका खाजानि ताकुटाय बुखोक्सं तिप्रा मथा 13टा सीट मामानि बसुक बुट मानै ब्रो बसुक कप्लाय इंखा ब सीट सिद कप्लाय इंखा आं नरकनो सायखानारिका नरक सायमांखाना बसकाङो हापां खानानि बागै हेखाबा बीजेपी हापां खासिनाय हनै जतनो सायमानो अबनो सायमानैनो बीजेपी नि बखाक्तै गोबां मा थाय जागावनो कामान बाजी फटकाराव सकलाय टंथकलाय माने मियानि मांपिलुबु नरक नुक्लायख्या ताबुक तिप्रा मथानि बखाक्तै जत तिप्रा हास्ते तिप्रा सर वानसक माने केबो हापां खेबला खाइमांग्लाक नै वानसकलाय माने हायफनो कम इंयाफनो कम खलायफनो बीजेपी ताय 3टा सीट बिसि खलायै ब्रक हापां खानानि दिगि थाङैथं थिनाङो बीजेपी
गभर्नमेन्ट खालायमानि जरा सोमाय तांलायमानि जरा संलायमानि जरा तमुनो खाख'यै आरनि खरक तामसोकनो अयनो पार्टी बाख्लाय फाइगांका हायना हाय हाफां बा गभर्नमेन्ट कुरुनानि अमाहायबो कायसा चान्सेस अमाहायबो थिनाङो ओङै फामानो हायाखाबा लुकरक नरक तामसा बसकाङो तिप्रा मथा बमाहायका मुभमेन्ट खायनाय ताबो खलायमानि स्लाय ताइबो दाबाल खलायै सामुं खलायना दोननांनाय ना बोखा थैलाय दाहायका तंनाय बमाहाय नरक लावानसक नरक नाय तंखांका नुगुय तंखांका कमेन्ट खालायदि कमेन्ट खायै नरकनि मतामत हायका नरकनि बोखानि कक जरानि निउसनि बोखाख्रि साहरदि बसकाङो तिप्रा सरकनि मुभमेन्ट हायकाबा तिप्रा सरकनो मोथांनानै थांखांखाय बमाहाय खलायै सामुं खायखांखाय बसकाङो तिप्रा सरक यगैमान तिप्रा सरकनो फियकनाय हिनो एसेम्बलिव सरकार गठन खायका गभर्नमेन्ट खायखांका तिप्रासन दुखुजनक गोबांमा मुक्ति सकरै बोखा ओङै तंमोन तिप्रा सरकनो फियकनाय हिनो बुवाग्रा सामुं ताङै अंखरमानि फियाबा लेजार अमाहायसि नुक्सियो हंगाय ताबो बसकाङो ताइबो खाक राख लायदा बासावै सामुं तांथतक हायाकाबा बमाहाय नरक तामो वानसक नरक बाहायनो जानिजार कमेन्ट खायलायदि अमाहायकानो लगेरि तंदि नाय तंदि जरानि निउस हाय हाम